हे गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय माने जोङो 31 डिसेम्बरनि पिकनिक जानो नागिरदों। खाथियावनो आरो गोजानाव नङा, जोङो खाथियावनो पिकनिक जानो नागिरदों। बारि खना बारसिबाय दं बिसोरो माने माबा दाउ लायनो थांदोंमोन। दा थांनोसै बिदिनो जगार लानायावनो मानायावनो मोनालांसिगोन आरो खोमसि मोनायावसो जागोन ना। ओरै सानै थाबायबाय दङ, नै ओरै जागोन आरोखि जोङो ओरै पिकनिक जानो ओंखारदों जोङो। माने दा देलायखांबाय, देलायनायखौ खिन्थायासै आरो फिसा गोनांनि खोन्था नालाय एसेबां माने टाइमा माबा नङा। नै बे आगैयाबो इउटुब चेनेल दङ, मा नामथाय? बड'गार्ल टिआर सिस्टार। बड'गार्ल टिआर सिस्टार। बे बिनानावनिखौबो साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो। मोसानाय ना नोंसोरना? मोसानाय फिसाजोआ फैबाय नै, जों पिकनिक जानो थांसै आरो जोंहानि फिसाजोआ नै। ओइनो आइथिङा थोंसे बेखौनो गोजानाव नङा, खाथियावनो जागोन। नै दा जेराव पिकनिक जागोन बेयाव सफैबाय आरो जोङो। माने साब्रै साबासोबो नालाय, साबाबो नङा साब्रै साथाम न'खरना न'खरथाम नालाय जों माने दाउआ जोंना दा गिदिरानो लकेल दाउ नै बेयावनो मोसागोन जोङो दा। मैयावनो संनायनि रेडि लादो, दा मोनायावसो जागोन नालाय। दा माने जगारफोरा जाथ'वाखै आरोखि, लायनो थांबाय दं। हैनो रायबाफोरा फैदों। मोले मोले नुबाय खोमसि नालाय। आलु दाउआ लाबोखाबाय, दाउआ देरखौसो लाबोखाबाय। ओमफ्राय दाउआ जि गैनाय मेजेमखा। दा जोंनाथ' खम गोथौ मोनजासिगोन, जोंहाथ' मानसिया खमथारना। जोंनिया हले बेदरा गोबां मोनजासिगोन बे। आरो दाउ मासे बुङाबाय दाउ बायहरना थोआबाथाय बेखौनो सावना जाबावनांगौ। जाया, आंहा जोलै नांगौ। आंना न'आ गिदिंनांसिगोन। दहाय माने दाउ मासे खिन्थाबाबो दहायना मासेल'द्राय नालाय थोनाय नङा होननानै नै मासेल' ओरै मानैखौबो ज' खालामनानैसो बुखांनांसिगोन दा। बेसेथाय लकेल दाउआ दा दामा? गोदानानै फानबा 600। गोदायलाय बेसे? 350। 350 आरो लकेल दाउनि दामा दा जोंनिखि। Hai. Piknik party, जोंनि piknik party. Lockel daw, nukatan lo tengah. Sate, sani. Kisahnya nggak bahas nggak lebih masih. Nggak tunjuk lah belum mandi di jauh. Daw lagi karena sekarang dah. Nggak yung muna usah nalang. Baca mesti hati ya, daw mesti hati. Dia nggak kalau daw ko bibu kunani sausrem dan Ibu pakai kemen tuh sedang. kemen ko ko. Kang sedang. Tawas ini sedang sabar. Kamu udah ketan ini betul din kopi dia. Nang tahu kawai. Kita dari hasil dari
साराय जानबाय नै एवसिगोन आरो साराय गोदानसो दै बोसोर गोदान सफैनाय सारायाबो गोदानसो खेबसेल' संदों साराय गोदान गोदानानो हमना ला बेदर आलुजों नै बेदर जाबाय दे मस्ला मस्लि होसिगोन आरो आब'आ गुवाहाटि मडेल एवगोन दै बेदर बेदरखौ होबाय आब'आ थांदों आरो आब' मोनहानि न'आवनो जोङो दिनै 31 पिकनिकखौ जाहांदो डिसेम्बर दसे खोबहाबनानै दोनबाय बेदरखौ मोजां मोनजासे दसे खोबहाबबावबाय दाना आलुखौ होनानैसै साराया गिदिर नालाय बेदरखौ एसेल' नुदो दै बेदराव बुरजायानो नै जाबाय नामा गोथावथार जासिगोन नै एसे रोसि खेबखेब होथ'दो आरो संग्रा नै स्पेसियेल खाना खाओ पियो मोजां गुवाहाटि स्पेसियेल खाना जोंनि पिकनिकआ माने माबा मुरखं सेलेब आब'आ साख्रि नायदों हेपि निउ इयार जासिगोन दिनै ओमफ्राय 2022 दा सोरांबा 12टानिफ्राय जों माने दा 12टाखौ नेबाय थानोसै 12टासिम दिनै जोङो माने हेपि निउ इयारखौ बरायगोन केकखौथ' खालमासि हागोन दे जोङो देग्लायनि केक देग्लाय बोसोराव केक हालायसो दुखिया मानसिफोरा नै जानोसै जोङो जाथारनोसै नै गासै उखुन्दै खुलायनाय गुदुं गुदुं जानोसै गाइस नोंथांमोनाबो जानो लुबैयोबा बुंहरदो कमेन्ट्सआव बुंहरदो कमेन्ट सेक्सनाव Ini malah heran gue. Ini apa yang tak mau aja dah, mau sih dah, mau sih dah lah. Yang kau dah mau ni. Aku akhirnya mau deh, kayak bayar. Ni bodoh ni bau.
मासिखौनो जानो आरो जोंनि बक्सआ मेथाइ खनग्रा बक्सआनो मेथाइ खनग्रा जोंनि बक्स Happy New Year 2022 नै अपेटार जानो बक्स दामग्रा नै इयो अपेटार जोङो दा बर'नि Happy New Year जोब्बाय रंजानाया जोंना जोबथ'बाय आरो दाना जानाय लोंनाय खालामनोसै जानाय लोंनाय खालामथ'नोसै नै मेंबाय मोसाग्राफोरा आया मेंबा रावबो गैया साथामल' रायजोफोर इन्जय खालामनो गोसोबा खालामनो हागोन आसा थाबाय बुहुदनो दे जानोसै र' दे नायनोसै एबार नुदो नै ओंखाम जानो रेडि बयनो हरनानै थाबाय थादों सबाइ ओंख्रि सबाइजों दाउ इखौ हायबाय थानोसै नै सबाइनि कालारखौ मिन्थिखाया जेन आरो आलुजों इयो लकेल दाउ ओमफ्राय सबाइजों बयलार इखौ हायथ'वाखै र' हायनि हायनि जालाय बै गामलानि दैखौ देखाया रोंगौ इखौथ' रोंगौ नै इयाव दङ नै गासिबो रेडि दा लासिगोन आरोखि हायनायखौ देखायथ'ला दोनथ'नोसै जाग्रोनोसै सबाइ ओंख्रिखौ आङो जाया ओंखायनो आङो देखायासै बा लोगोफोरा आंना केमेरायाव ओंखारनो एसे उसुबिदा मोनदोंनो
बेनिखायनो आङो माने आंनिखौल' देखायनोसै आरो इसोरनो रुना होग्रोनोसै गैया जोंनिया दुंथावाखै ओंख्रिखौबो नुवा ओंखामखौबो नुवा फेमेराव ओंखामा ओंखाराबाबोथ' ओंख्रिखौ नायनो लुगैयो ना जोंहानाथ' ओंखामा जि बुरजा खाबाय आरो आयु थिखांलायना साफायलाय बेदरा नै थोरसिखौ देखायथ'ला आरो आङो एसा गैथारासो मा गैथारा जालाबायनांगौ बेखौ मोजां दोनब्रा थरल' ओंजिया मोजां दोनब्रा सिदा दोननो नागिरखाया सारा ओंखाम दंना गैयामोन गोजान दङ बयनिबो थोरसिखौ हाना जानायनि खोथा नालाय ओंख्रिखौ हायथ'वाखै आरो जोङो दा एसे उनावहायसो माने बेदरजों जाग्रोदो आलुजों जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सआव खोन्थाहरदो लकेल दाउजों आलु लकेल दाउ आलु सबायजों बयलार मोजां नांदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो बर'नि माबाखौनो मिथिखायो नोंथांमोना ओंखायनो साफ्रेना होलाबाय ओमफ्राय नोंलाय मा सालागाबाय थादों सालागाबाय सोर ओइ मा जादोंनो बोरै बिसोरनो No, खोनादोंब्रा मानसिफ्रा आङो ओरै लामाथिं ओरैनो फैनायानो ओंखारलांदों एसेनिफ्राय ने कलेज माजों गावनो खोन्थाना आरो मानो होनदों जों मोसानायखौ खोनाबाय मानाय बिसोरो ने होनायखौनो खोनादों आंनिखौ